मानसियानो गैया गुवाहाटियाव एकदम खालि लांदां जानानैहाय माबायाव ओरैबायदि माबा जायो मानसियानो फुल जायो ओमफ्राय मानसियानो गैया मोदायनि मुभि नायनानै फैबाय सासेया गोजांनानै थैनोसैमोन आयौ बेसारानो जायाखै माथो माबायदि गाननानै थांदों आंहासो नै गोरों ना गोरों ओरै म'म' जानो होननाया बिदियाव जादों दा थांसैदां म'म' जानो नागिरदों नै पेकिं लांनोसै नांगौया बानो दाबिलायबाय म'म' हनै माबा थोयोलै ना जाखायाना बारा थोयो मोनसे जागोनब्रा फैसायाबो गैलालै माने खोथिया फैसा गैला ऑनलाइन होगा एक्चुअली मेरे पास वो हो गया था ऑनलाइन हमने इसके 500 का देखो तो मानसिफोरानो रिक्सायाबो दाम जालायलाबोजोबो फाग्लासो साथामजों माबा सानैजों माबा लागोन जाबावलायो गासैबो माबायानो बारा जाजोबो मानसियानो गैया लांदां आं जि केला गोखा लानो होया माबि दंखायोथ' आं लानो नागिरनानै एभ्रिथिं दंजोबखायो उला जायाखै जों इदनि रावबो आयदा बेदरबो फानाखै बाहेरायाव नायनांगौसो